मोनसे गोजोनथाव खौरां आसाम सरकारा फिन रोजा रोजा सरकारि साख्रि थिसनबावसिगोन। बेनि थाखाय सरकारि साख्रि लुबैग्रा बिजाथिफोरा साखाफारा जाखादो। थांनाय माखासे दान सिगां आसाम सरकारा गुबुन गुबुन बिफानाव सरकारि साख्रि थिसननाय बादिनो बे खेबावबो फिन रोजा रोजा सरकारि साख्रि थिसनबावसिगोन होननानै मिथिहोयो। आसाम सरकारा आसाम हाग्रा बिफानाव रोजा रोजा सरकारि साख्रि थिसनबावसिगोन। आसाम हाग्रा बिफानाव लांदां जानानै थानाय गासै 1700 जायगाखौ गोदानै थिसननायनि गेजेरजों आबुं खालामगोन। लोगोसेनो लखिमपुराव गोदान फरेस्ट बेटेलियन बेखेवनाय जागोन आरो बे बेखेवनायाव गासै 1100 साख्रि थिसननाय जागोन। बेबादिनो मोननैजों गासै 2800 पस्ट सरकारि साख्रिया आसाम हाग्रा बिफानाव ओंखारसिगोन आरो बेनि रिक्रुटमेन्टखौ बावैनो फोसावसिगोन। बे बाथ्राखौ गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया गावनि खुगाजोंनो फोरमायनानै होयो। तार लगते बन विभागत खाली হৈ থকা 1700 চাকৰি নিযুক্তিৰো আমি অনুমোদন দিছো। 1700 আৰু 1100 যোগ কৰি দিব। 1100 দি এটা নতুন বেটেলিয়ন হ'ব। বেটেলিয়নটো লখিমপুৰত হ'ব। 1700 আদাৰৱাইজ খালী হৈ থকা পদ, নতুন পদো সৃষ্টি কৰিছো, পুৰণা পদ ফিলাপৰো আমি অনুমোদন জনাইছো। জানে যে আমি 1 লাখ নিযুক্তিৰ পম খেদি আছো। আজি আমি এটা ফৰেষ্ট বেটেলিয়ন, থাৰ্ড আসাম ফৰেষ্ট বেটেলিয়ন এটা আজি আমি অনুমোদন জনাইছো। 1100 ল'ৰা ছোৱালীয়ে ইয়াত নিযুক্তি পাব। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।